Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। अब्ला आंनि भिडिअखौ दिनैबो नायलांदोलाय मा जायो। माने दिनै आं मागोनि भिडिअ बानायगोन आरो ना, मागोनि फिथा जानाय, फिथा सावनाय, फिथा देनाय बिदि भिडिअ बानायगोन आरो ना। नायलांबाय थादो नोंसोरो आंनि भिडिअखौ। ओमफ्राय आङो नोंसोरनो गासैबो खोन्थाजोबगोन आरो ना, मा खालामो, मा मावो। ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो नुलांसिगोन। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय। मागोनि फिथा देबाय आरो नै जोंहा। देग्रा रावबो गैयैखाय होथारबाय होनदो। देग्रा रावबो गैयाना जोंहा, ओंखायनो देनांबाय। बेस्रा जानोखौ बाखायो देनोखौ हाया होनदोब्रा। मोनसे देखांबाय नै बेखौ देगासिनो। ओमफ्राय दंबावो ना गैला? आं खेनसे सालायनानै नाम्बार माबाना होनसै। सालिनानै थानायखौ हरदो। मागोनि फिथा सालिदों नै जोंहा सासे देगासिनो। आं फिसा रोंलै, आंबो हिनजाव बायदि जि देनो रोंखायोना आरोना, ओंखायनो फोरोंबायनो। नै जोंनिया माबा दंसोगारो आरो बे माइरङा सामथाय माइया सानदोंसो आरो। बोलो होना देखाबाय दे। नैयाव हमनानै देनांगौलै हिनजावफोर बायदि। नों गोजौद्राय ना मानसिया? देखाबाय नै बोलो होनानै। नै जोंहा दा नारेंखल दानलायबाय आरो ना, फिथायाव होनो। नै नारेंखल दानगासिनो। नारेंखलानो गाव जाजोब्बाय नै दाननाया। ओमफ्राय आङो हदों आरो नै। जोंहानाव मागो जानोबा फै लोगोफोर। लेंहरखाबाय आङो। सोरबा लेंहराखै होनना बुंगोन ना। नारेंखल हनाया नै जोंना माबा नारेंखल हग्रायानो थाइजौ हग्राजोंसो हनांदों। माबा गाराङा बोरैबा जाथारदों आंना। गारामा सागासिनो, बुजिगोन मोनगासिनो आङो। नारेंखल हग्राया नै जोंना। सिबिं एवदों आरो ना आंहानि फिथायाव होनो थाखाय। फिथायाव होनो सिबिं एवगासिनो आङो। नायलांबाय थाबानो साउन्ड गाबनायजों खोनायाना जेबो रायज्लायदों। जोंहा बावगासिनो लासैनो बावनाय बिबान। सोरबाफोर अननानै जोंनो एनथाब एवनानै दोन। जोंहा नै एनथाब मागिनो दसेनि उनाव थांसिगोन। जोङो बावनायनि थाखाय एनथाब नांगौ जानाय। मानगोनां नैबे जोंनि बेलांगुर फोरबोनि मावथि लोगो नोंथांमोन, जाय बिथांमोना न'फ्राव दंहैयो, बबावबाफोर दंहैयो, बे बिथांमोना नैबे जोंनि नै लोगोफोर जोंहा दासो फिथा सावगासिनो आरो ना। हर जाबाय, ओमफ्रायो दासो सावगासिनो। आं सावाखै आरो ना, आइयासो सावदों। ओमफ्रायो अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आं लोगोफोर। बाय, हेपि मागो।